थांनाया जादों दिनैथ' सानडे नालाय जास्ट ओरैनो बेरायहैनोसैलाय आरोना सरलपारायाव आङो थांनाया 2 टाइम्स जासिगोन आरो दिनैजों ओमफ्रायो स' एसे मा होनोमोनलाय दुगैनाय जायोबा दुगैनोसै आरो एसे भिउसफोरखौ मोजां मोनो नालाय सरलपारायाव बेखायनो थांनो नागिरबाय आरो स' लोगोफोर नोंथांमोना आंजों फैफादो नायनो गोसोबा बा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जुदि नायनो हागोन आरो थांगासिनो नै जोङो ओमफ्राय जोङो नै बे हाग्रा लामा दंना सोर सरलपारायाव फैखो मिथिखागौ जानो हागौ ओमफ्राय लामा आन्दायनानै माने आंबो फैबाबो माने कनफिउज जादों आरो दिनै ओमफ्राय बेसेबा गोजान थांबाय माबा बेंगलसो मोनहैसैमोन ओमफ्राय दहायनो मोनहैसिगौमोन ओमफ्राय नै दासो थांगासिनो बे हाग्रा गोलाव लामा गाज्रिखौ मोनबाय आरो नै थांगासिनो आरो दायो थांगासिनो जा मोजां मोनलाय लाङोलै बोरैबाबा दंफां लाइफांखौ ना लामाया खिन्थु मोजां जायोबा ओरैबायदि हिट जाखागोन ना रावबो रायलायदेरालै आंहा हारसिं भिडिअ'सो जारलासो आयौ सिखिरिया जि मोजां नायनाय वाव सिखिरिया जि मोजां नायनाय सिखिरिफोर लांसाता हमनाय नै नारि सिखिला वाव सिखिरि नों बिबाराव बाहायलालाय वाव थांगासिनो नै लामा गाज्रिखौनो बाराखै ओमफ्राय गाननाबो जाला नेटबो नांला नालाय सिरि जाजोब्बाय आरो मानसिफ्रा थांगासिनो सरलपारानि मा मोजां दैनि थाखायनो मोजां मोनो आरो हाजो दङना बे हाग्रायाव हारसिं थाबायनांगौबा सयथिबो मा जागोनथाय खिन्थु आंथ' रागा जोंबा हरावबाबो हारसिं थाबायनो हागोन आं नै लामायाव रागा जोंबा बे लामायाव हाग्रायाव हारसिंबाबो थमब्लेट थाबायनो हागोन आं रागा जोंबा खिन्थु रागा जोंनायाव हानाय नङा मानिनांगोन नै आयु जेबो नुवासैबो माथो मोख्राबो नुवासै बाबुबो नुवासै माथो सैमा मासे नुयो मानसियाबो थैना थाबाबो सैमायाबो सुंनाय नङादांलै थैनोबो एल' जाबाय हेमेन्थ बिश्वशर्मा एल' जाबाय प्रमद बर'आ एल' जाबाय हेमेन्थ बिश्वशर्माजों एल' जाबाय जोंहा नांलायनाय गैया जा सिम्पोल इउटुब चेनेल दङ ओमफ्राय सोरबा नांलायनाय सोरबा मानाय जोंहा बिदि नांलायनाय गैया मा मोनो नांलायनानै मा नांलायबाय थानायल' खालि नांलायबाय थानायल' आं मोजां मोना इउटुब खुलिबानो नांलायनाय दावराव दावसि बिदिखौ मोजां मोना आङो आरो मोजां सिरि थालायबानो जायो मानो नांलायो एल' जाबाय नोंसोरो एल' जाबाय इउटुबजों मा साख्रि दंलै इयाव भिडिअ खालामदों र' गारि फैदों मिथिंगा
फट'बो लालायलायसै नामा दाना भिउआ बिराद मोजां बेखायनो फैयो मानसिफ्रा फाइनालि नै सरलपारा मोनफैबाय बेखौनो मोजां मोननानै फैयो हाजो गोजौ गोजौ बियो बिराद मोजां नुयो गोसोआ मोजां मोनो सरलपारा मोनफैबाय नै फाइनालि अखासो हाहां आरोना नै ini आं बेखौ चिकेन ओमफ्राय टमेट' आरो टमेट' लायनो आलु दाउ एवनानै लाबोखादों नै ओमफ्राय बेखौ मुरगन्थ ना मा होनोमोनलाय मुरगन्था आं एवनानै लाबोनाय नै आं एवफेराखै फार्स्ट टाइम दिनैसो माबायदि जादों जानाय नायदो गैखाला खोमा ओमफ्राय जों दै दाहारखौ गिनानै ओमफ्राय बे थलेयावनो दुगैनो नागिरबाय आरो ओरैनो ओमफ्राय आंथ' दुगैनोबो गोसो जादों दुगैनोबो गोसो जादों ओमफ्राय दैयानो फिसाथार ओमफ्राय बैयाव मानसिबो बुरजा मेरला दङ ना ओमफ्राय जाबाय ओमफ्राय आं दुगैनो लुबैबाय उफाय गैला बेखौनो गाननानै दुगैनांसिगोन आयदै मोखांखौ सुनो हानाय नंला नङाबा मेकआपआ खारजोबबाय फैथिबो ला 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 Bukan kan saya bal mabar. Apa kan dia slow motion sanda, berapa? Ang barat. Tengah, बै दैयाव दुगैयासै नै दै फिसायावसो. Seringkoi lagi li buku tezul. दायो सरलपारानिफ्राय थांगासिनो जों हाग्राबारियावसो दङ ओमफ्राय थांगासिनो आरोना बारा गोबाव थायासो थांगासिनो